एबसुआ जोंनि खुला सावदों, बेखौ नंगौ आं नुदों। दा बे जायगायाव बासबारियाव थारमाने थार्मेल पावार प्रजेक्ट जानो होआ होननानै रायजो राजाफ्रा होबथादों। माने थार्मेल पावार प्रजेक्ट जुदि खालामोब्ला 3600 बिगा बर' फिसाफोरनि हायानो थाङो आरो बिसोर आलाय सिलाय जागोन। बेखायनो बे जायगायाव जानो होआ होबथादों आरो जोंखौ लिंहरदों, जों थांदों। दा जों थांनानै बादा होनायनि थाखाय, रायजो राजाजों लोगो लानायनि थाखाय दिनै एबसुआ जोंखौ माने खुला सावना होनाय जाबाय। दा आफसुस गैया जोंहा, गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सहायनायनि थाखाय जों दायनिगिरि जायोब्ला माबायदि एबसु जानांगौ बेलाय? 1930नि बेसेबांबा उनावसो, 2000नि उनावसो हाबनानै दंफैयो बिरादनो। सोरबा झारखन्डनिफ्राय फैनाय दङ, सोरबा नेपालनिफ्राय फैनाय दङ, गुबुन गुबुन जायगाफ्राव हाबनानै दंफैयो। बेखौ हिसाब लायाखै, बिसोर होखाराखै, बिसोर मानो होखाराखै? दिनै गावनि फिसाखौबो माने सिकित्सा खालामबाय थायो। इएम फेरेंगा बसुमतारी, जों बिथांखौ खावलायो, बिथांमोना जाहाथे बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिजों जाहाथे दा गेलेथों। जाय मानसिफोरनो हा होनांगौ होननानै एनअसि होखाबाय, दा बे जायगानि मानसिफोरनो माखासे मानसिनो माने हा होनानै गामि दरसेखौ बुखावनानै सोरनोबा हा होयो, सोरनोबा हा होआ। ट्राइबेल फरेस्ट माने जेरैखि जुनार्स एक्ट, बे आयेन बादियै बिथांमोना हा होथों। दा नोङो बै जायगायाव थानो मोना, जायफ्रा फरेस्ट जुनार्स नङा, ट्राइबेलफोर नङा, बिसोरो बे जायगायाव माने 2005नि 75 बोसोर सिगां थानाय जानांगौ, बिसोरो 1930आव थानाय जानांगौ। बे 1930आव जायफ्रा गैया, बे मानसिफ्रा दिनै बे जायगायाव हाबनानै दंफैजोबो गासैबो। 1930नि बेसेबांबा उनावसो, 2000नि उनावसो हाबनानै दंफैयो बिरादनो। सोरबा झारखन्डनिफ्राय फैनाय दङ, सोरबा नेपालनिफ्राय फैनाय दङ। बिसोर गावसोरनो सहाय होनांगौ गोरिब गुन्द्राखौ, बिसोर सहाय होनो नागारै जाय सहाय होग्रा बिसोरखौ सावोब्ला, खुला सावोब्ला बिसोरो जाथिय आफाद होननानै माबोरै बुंना लायो? दा बेखौनो बर'मोना बुजिनानै ला, बे गोरिब गुन्द्रा आइ आफामोननि जायफ्रा सहाय खालामग्रा, बिसोरनाव आइ आफा गोरिब गुन्द्रानि सहाय होयो, माने आसिरबाद मोनो, बिसोरनि माने बोर मोनो। दा जोंनाव दिनै आसिरबाद दं गोरिब गुन्द्राफोरनि। बुरि हारसा बुरि बेनो बुंदों, बाक्सा डिस्ट्रिक्टआव एबसु गुन्दा होनना बुंदों, बर' जाथि गुन्दा। एबसुआ दाय मावबाय, एबसुआ बुंजाबाय एबसु गुन्दा, आरो बर' जाथि बुंबाय बर' जाथि गुन्दा। मा बुंखो बेखौनो बर' बोरो नोंनि गोहोआलाय? नों एथ' बोलोबान मानसि, नोङो एथ' माने सक्तिबान मानसि, जाथिय आफादनि मानसि, नोङो प्रेसिडेन्ट, नोङो मानो फंसे खोथा बुङाखै? मानो सिरि नोंलाय? बेनो नामा जाथि सिबिनाया? नोंथ' फंसे खोथा बुङाखै, अब्ला बोरो जोंखौ फुला सावनानै नोङो बिराद हिर' देखायनानै दोनो, गावखौ बिराद माने जाथि सेबा खालामग्रा बुंना दोनो। नोंखौ गावबो जेबो बुङा, नों राजकुमार बबेनि नोंलाय? रायजो राजायाव गासिबो नुजोब्बाय दिनै बे दिपेन बर'नि आखलखौ बयबो नुजोब्बाय। दा आरो फले दिनै माने बिसोरखौ सोंखारियै रायो। दिनै गावसोरखौ सोंखारि जानो गिनानै, गावसोरखौ बुंजानो गिनानै दिनै नों आंखौ खुगा बन्द' खालामनो थाखाय दिनै सिगिनानै दोनदों, बिसोरो खुला सावो। दा बेसो बे आयना बाजारनि रायजो राजाफ्रा जोंखौ लिंहरदों। दा बिथांमोनहा प्रब्लेम जादों। प्रब्लेमा जाहैबाय बे आयना बाजारनि एरियानि जायनाखि रायजो राजाफोर, गाहायै बर' फिसाफोर, दा बिसोरो बे जायगायाव फरेस्ट डिलार्स एक्टनि जायनाखि आइन 2005, दा बिनि सिगांनो बिथांमोना बे जायगायाव दंखायो। दा बे जायगायाव थानाय हिसाबै बिथांमोननो थानायनि जायनाखि राहा, बेखौबो अलरेडि जोंनि माबाया एसडिएलएसिया बेखौ हा होनांगौ होननानै पास खालामना होखाबाय। दा बे मिटिंखौ लिंदोंमोन एडिसनेल डिस्ट्रिक्ट कमिसनारा, माबायाव लिंदों, 19 मार्च 2025आव लिंदों बेखौ। दा बिसोरनो हा होनांगौ होननानै अलरेडि माने एनअसिबो होनाय जाबाय। आरो बे मिटिङाव डिएफअ दङ, रेन्ज अफिसारबो दङ, आरो गोबां माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने अफिसियेल्सफोर दङ। दा बे जेराव माने एसडिएलसिनि एनअसि मोनखानाय, दा बे एनअसि मोनखानाय बे हाखौ खिन्थु दिनै दुरभाग्य भाबै डिएफअआ फैनानै बे जायगायाव बिसिना माने नेसनेल पार्कआव गोलैयो खावसे होननानै बुंनानै दा बे जायगानि मानसिखौ खोब माने टेनसनाव दोनदों। मानसिफ्रा, बे जायगानि मानसिया खोब टेनसनाव दङ। जाय मानसिफोरनो हा होनांगौ होननानै एनअसि होखाबाय, दा बे जायगानि मानसिफोरनो माखासे मानसिनो माने हा होनानै गामि दरबानो हा होआ होनना बुंनाया खोब दुखुनांथाव। गामि दरसेखौनो बुखावना होदों आरोखि, गामि दरसेखौनो बुखावनानै सोरबा हा होयो, सोरबा हा होआ। बिसोर एखे बोसोरावनो बे जायगायाव थाफैनाय, दा बे एखे बोसोराव थाफैनाय बे जायगानि मानसिफोरखौ दिनै माने खावनै बोखावनानै सोरबा होयो, सोरबा होआ। आरो औ एफारि मोनसेयानो बाव मोनसे एफारिनि मानसि, बिसोरो मोनसे ग्राम सभानि मानसिखा। दा बे ग्राम सभा डिसिसन लाना होनाय आरो बेखौ एसडिएलसि आबो बेखौ गनायबाय। दा बे हिसाबै बिसोरनो हासो नांगौ। दा हा होनो नागारै बिदि खालामनाया जोबोर अन्नाय जादों, बिदि खालामनाङा। दा आङो खावलायो, माने बे चिरांनि जायनाखि डिएफअ बिथाङा बिदि दा खालामथों। आरो ट्राइबेल फरेस्ट, माने जायनाखि भिलेज एक्ट, बे आयेन बादियै बिथांमोना हा होथों, बेखौ खावलायो। ओमफ्राय लोगोसे जायनाखि इएम फेरेंगा बसुमतारी, जों बिथांखौ खावलायो, बिथांमोना जाहाथे बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिजों जाहाथे दा गेलेथों। थि जिबनखौ लानानै गेलेनो नाङा। आरो गेलेनायनि बे माने जिबन नङा, गेलेजानाय जिबन नङा ट्राइबेल जिबना। जोंनो आयेन होदों, जा आयेन दं, जों नियम जि खालामना होदों, बे नियम जि सोलिदों, बेयाव थादों। हाग्रायाव थानो मोना, नियम बादियै बिसोरो होखारबानो जाबाय। सोर आपत्ति खालामदों? आयेनावथ' खिन्थु बिसोरथ' आयेनखौ सिफायनो थाखाय बेयाव फरेस्ट भिलेजनि जायनाखि आयेन, बे आयेनखौनो मानिनानै बिसोर जायगायाव दंखायो। आरो बिनि आयेन बारगासिनो थादोंब्ला नोंसोर आयेननि बेबस्था ला। खिन्थु दिनै गोबां मानसि दं बे जायगायाव, जायफ्रा प्रोटेक्टेड क्लासनि मानसि नङा, जायफ्रा फरेस्ट भिलेज एक्ट हिसाबै बिसोर थानो मोना। बे जायगायाव गोबां जाथि मानसि दं, जेरै सावथालफोरखौ होनना बुङो, नेपालि होनना बुं, राजबंसि होनना बुं, बिसोर बे जायगायाव 2005सिम बिसोरो थानो मोना। बर'फ्रा 2005सिम थानो मोनो बे जायगायाव। बिसोर जेबो खालामाया आरो लेखा दंखाजोबो। बेखौ बोरै खारनो? माथ्र बिसोरखौ माने ओरैनो मिसा सिगिस' खालामनाय, गिग्लुं होनाय, भय भय मोनसे भाब सोना होनाय बेल' जादों। दा जोङो बै जायगायाव थानो मोना, जायफ्रा फरेस्ट भिलेज नङा, ट्राइबेलफोर नङा, बिसोरो बे जायगायाव माने 2005नि 75 बोसोर सिगां थानाय जानांगौ। बिसोरो 1930आव थानाय जानांगौ। बे 1930आव जायफ्रा गैया, बे मानसिफ्रा दिनै बे जायगायाव हाबनानै दंफैजोबो गासैबो। 1930नि बेसेबांबा उनावसो, 2000नि उनावसो हाबनानै दंफैयो बिरादनो। सोरबा झारखण्डनिफ्राय फैनाय दङ, सोरबा नेपालनिफ्राय फैनाय दङ, गुबुन गुबुन जायगाफ्राव हाबनानै दंफैयो। बेखौ हिसाब लायाखै, बिसोर होखाराखै, बिसोर मानो होखाराखै? दिनै गावनि फिसाखौबो मानो सिगिस' खालामबाय थायो? गावनि फिसाखौसो माने दिनै होखारनो नागिरो, मानो हुमखिबाय थायो? गाव नेसनेल पार्कनि खोथा बुङो, एखमबा माने एनक्रसमेन्टनि खोथा बुङो। मानो बिदि खालामबाय होनलाय? मानो गावनि फिसानि जिबनजों मानो गेलेबाय थादों? होखारनो गुबुन जाथिफोरखौ बिसोर बे हाला बे नेसनेल पार्क खालामबाय, दाथ' आपत्ति गैया। दा बेखौ खालाम। जों दा बेखौनो खावलायदों, फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे बिदि अन्नाय दा खालामदों, आयेननि बेरेखा दाजादों, आयेनजों सोलि, जों बेखौ खावलायदों बयखौबो। सार, लास्ट कुइसन। सारमोनखौदि दाख्लै परबत जरायाव सारमोना गोबां रायजो राजाखौ हेफाजाब खालामहैदोंमोन। बे हेफाजाब खालामनायखौ जेनेबा माखासे पलिटिकेल एनालाइसिस होननानै सारमोनखौ गोबां गाज्रि गाज्रि खोथा बुंनानै आबसुआ सावदों, बेनि सायाव मा बुङो? एबसुआ जोंनि खुला सावदों, बेखौ नंगौ आं नुदों। दा बे जायगायाव बासबारियाव थारमाने थार्मेल पावार प्रजेक्ट जानो होआ होननानै रायजो राजाफ्रा होबथादों। माने थार्मेल पावार प्रजेक्ट जुदि खालामोब्ला 3600 बिगा बर' फिसाफोरनि हायानो थाङो आरो बिसोर आलाय सिलाय जागोन। बेखायनो बे जायगायाव जानो होआ होबथादों। आरो जोंखौ लिंहरदों, जों थांदों। दा जों थांनानै बादा होनायनि थाखाय, रायजो राजाजों लोगो लानायनि थाखाय दिनै एबसुआ जोंखौ माने खुला सावना होनाय जाबाय। दा आफसुस गैया जोंहा। गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सहाय होनायनि थाखाय जों दायनिगिरि जायोब्ला माबायदि एबसु जानांगौ बेलाय? बिसोर गावसोरनो सहाय होनांगौ गोरिब गुन्द्राखौ। बिसोर सहाय होनो नागारै जाय सहाय होग्रा बिसोरखौ सावोब्ला, खुला सावोब्ला, बिसोरो जाथिय आफाद होननानै माबोरै बुंना लायो? दिनै बेथ' अन्नाय जाबाय। रायजो राजाफ्रा दिनै बयबो दुखु मोनबाय। दिनै बयबो बिसोर सोंखारिदों, गाज्रि मोनदों। आरो हमना ला, बिखौनो बर'मोना बुजिनानै ला, बे गोरिब गुन्द्रा आइ आफामोननि जायफ्रा सहाय खालामग्रा, बिसोरनाव आइ आफा गोरिब गुन्द्रानि सहाय होयो, माने आसिरबाद मोनो, बिसोरनि माने बोर मोनो। दा जोंनाव दिनै आसिरबाद दं गोरिब गुन्द्राफोरनि। बिसोर जोंखौ अनो, आदर खालामो, जोंनो मावनो जोंनो थुलुंगा होयो, जेरै गोसोआव मन'बल मोनो। दा बिसोर जोंनाव आसिरबाद दं। दा जों बेखायनो जों दिनै मावनो बांसिन गोसो जायो गोरिब गुन्द्रानि। दा बिथांमोना जोंनि फुला सावनानै जों रायजो राजा गाज्रि मोनजाबाय। दिनै बे फरायसा आफाद नङा, सोर जाथिय आफाद नङा होनना दिनै बयबो दिनै खमायनो होबाय। दा दिनै जोंहाथ' गोरिबनि बिराद आसिरबाद दं, खिन्थु दिपेन बर'नाव मा दं? मा दं? दिनै बिसोरनि सायाव गाज्रि मोननाय, रायजानाय बिसोर दं। दिनै जेब्ला गोरिब दुखिफ्रा गाबो, गोरिब दुखिफ्रा बिफद जायो, दिनै बिथांमोनाथ' रावबो खबर लायाखै। अबाव खबर लादों होनलाय? जाय खबर लाग्रा, जाय मावग्रा, बिसोरखौ खुला सावो। बिसोरो गावस्रा दिनै जेब्ला बर' फिसाफ्रा गाबो, दुखु जायो, बिफद जायो, बेसोरसो थाङा, खबर लाया। दिनै जोंसारमोन गावथारबाय अन्नाय भाबै, जनक कुमार ब्रह्मखौ गावथारबाय अन्नाय भाबै। दा दिपेन बर' मा बुंखो? दा दिनै बिसोरखौ सहाय होनांगौमोन, बुंनांगौमोन, खिन्थु मा बुंखो? बे दाखाथिमोन, गुन्दामोन, थाखा फैसा खांनानै जाग्रा बिदि होननानैसो बुंबाय बियो। दा बे न'खराव बेसेबां माने सिलिंखार जाबाय, बिसोरनि सिन्था खालामदों? बिसोर सहाय होनांगौ, मानो होआखै? दा दिनै जोंहा अनन्त नार्जारिया बेखौ माने गावथारबाय झारबारियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ। दा अन्नाय भाबै राइफलजों थुनानै गावदों। साधारन मोनसे दिनै बन माने माबा न' लुनो थाखाय, आइअ न' लुनो थाखाय साइकेलजों थुख्रासे। माने दंफां लाबोदों। दा बेनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरएफअ लानानै एनजिअनि मानसियानो मेलेमाव माने खर'आव थुनानै मेलेमखौ होबाय। बेसेबां अननाय। दा दिनै थुख्रासे दंफां लाबोनो थाखाय दायनिगिरि। दा दिनै बे बासबारियाव नोङो एफा गुवार एरिया हाग्रायाव दिनै माने दानफायजोबसै, आदानि कम्पानिया लानोसै। बेनि थाखाय दायनिगिरि नङा आदानि कम्पानिनि जायनाखि आदानि मालिक मा बेखौ मा मा साजा होगोन बेलाय बिसोर बर'मोना बेखौ दिनै जेबो बुङा। दा साधारन मानसिखौ दिनै गावथारनायाव बिसोर माने प्रटेक्टबो खालामा, जेबो बुङा। माने माबानि खोथा फैबाय बै नारेस्वर बसुमतारी माबानि थाख्लायनि बिसोरो बेखौबो माने दिनै फरेस्टनि माबा खालामदों होननानै गावथारबाय। दिनै फिसा न'खर संसार दंमोन, फिसा दंमोन, दिनै सिलिंखार जाबाय न'खर संसारा, जेबो गैलिया। संसार जागौमोन बेसेराफोर मोजाङै रंजा खुसि जाम्बा जाम्बिब्लाबो बे समाव मा बुंखो दिपेन बर'आ सिरि, मानो सिरि? जाथि आफादा मानो सिरि? मानो फंसे खोथा बुङाखै? दिनै दिपेन बर'आ मानि राजकुमार बेलाय? मानि राजकुमार? इउपिपिएल नि फिसिजानाय बे राजकुमार दिपेन बर'आ दिनै बेखौ जेबो बुंनो हाया, बुंब्लानो दाय जायो। सोरबा बुंब्ला माने बुजानो नागिरो, सोरबा बुजायो, सोरबा फुला सावजायो। बेनो जाबाय जाथि आफादनि नेता दिपेन बर'आ। दिनै रनजित डेकाखौ मा खालामखो दिपेन बर'आ बुंनाय, रनजित डेकाया बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिनि थैनाय सानखालि एखे उग्रपन्थि होनना बुंदों, आतंबादि बमा होनानै बिराद मानसि बुथारदों होनना बुंदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ। दा दिनै दिपेन बर'आ बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिराद बड'फा बड'फा होनना बुंबाय थायो, बड'फानि आदर्शजों सोलिदों बुंबाय थायो। दिनै बे बड'फाखौ दिनै रनजित डेकाया एथ' गाज्रि खोथा बुंबाय, फंसे खोथा बुङाखै। नों मानो सिरि दिपेन बर', मानो सिरि? बेनो नामा नों जाथि आफादनि नों नेताया? बोरो नोंनि एफा माने गोहोआलाय मा दं नोंलाय? आरो दिनै बेनो मानो सासे बुरि हारसा बुरि बेनो बुंदों बाक्सा डिस्ट्रिक्टआव एबसु गुन्दा होनना बुंदों, बर' जाथि गुन्दा। एबसुआ दाय मावबाय, एबसुआ बुंजाबाय एबसु गुन्दा, आरो बर' जाथि बुंबाय बर' जाथि गुन्दा। मा बुंखो नों दिपेन बर'? बोरो नोंनि गोहोआलाय? नों एथ' बोलोबान मानसि, नोङो एथ' माने सक्तिबान मानसि, जाथिय आफादनि मानसि, नोङो प्रेसिडेन्ट, नोङो मानो फंसे खोथा बुङाखै? मानो सिरि होनबाय? बेनो नामा जाथि सिबिनाया? नोंखौ फंसे खोथा बुङाखै, अब्ला बोरो जोंखौ फुला सावनानै नोङो बिराद हिर' देखायनानै दोनो, गावखौ बिराद माने जाथि सेबा खालामग्रा बुंना दोनो। नोंखौ रावबो जेबो बुङा, नों राजकुमार बबेनि नोंलाय? रायजो राजायाव गासिबो नुजोब्बाय दिनै बे दिपेन बर'नि आखलखौ बयबो नुजोब्बाय। आरो फले दिनै माने बिसोरखौ सोंखारियो रायो, दिनै गावसोरखौ सोंखारि जानो गिनानै, गावसोरखौ बुंजानो गिनानै दिनै नों आंखौ खुगा बन्द' खालामनो थाखाय दिनै सिगिनानै दोनदों। बिसोरो फुला सावो। दा बेसो।